Tidadisi haponi borong kedang iam suhel debor mano ten dandi rang caho hini koksila jagmani te social media rogo viral khlajagri tongmani abono nugino siring sorongke tongki manjaglia omokhai ereng kongno phiroknoni bagai radapur pieso thangai edisi haponi enggai eba tibramothani enggai radapur thanobo koksil chawika eba kes khlai leikha Baik, sebetulnya saya mana mia orang ini sini kaisa Facebook o kaisa awal muncul itu mungkin sini di hapang ni borong orang IM sohel de forma kisong sok borong samuru rangsa uba ek percentage nau hune ek fake abu jemane abu asombob am manenyo kisong sok borok fake account khulugai fake account churutei masukule dia media o ta piri tong hasin dok no te ore pore kanya bagai abu ni regai sengtini di permata ningai প্রত্যেক সংক্রান্ত পর পিএস সিমিয়া চিন্তি প্র হাসতে গ্রামে যত পিএস নো जों एफआईआर रि दं आमरो मुंगै एक नंबर दङ सन्दान पत्रिकानि चिफ एडिटर मुंगै एक नंबर एफआईआर दुई नंबर अंगके कायसा सामप्लि देबर मा हनै दं फेसबुक फेक अकाउंट बिनि मुंगै गते कायसा कबुइ लामा हनै कायसा दङ अ तीनजोनि मुंगै मोबाइल नंबर दं व्हाट्सएप नंबर जा दं जों सिनि एफआईआर जे काउसनरि रुबानो सतीश देवर माता में नहीं आमरो चीनी दो फनावरे परे खाना बागै चीन थानसन मारिनो सबायना बागै चीनी तिरेदि से हापांनि बरं गरां येन नि मुंगै एमन बाबे अबगसा खाय दङ जों आबो एकदम बियोरिता जों एकदम सेल मुया करो चीनी जों तिने एफआईआर थिंनो रखा कि एफआईआर रमानिया ग्रो कुलेक सुना जि यांगा जों बुस्तं सालो जों ते कथर आन्दोलन थाङै जों चिन तेरमा थारो जों हाय नासिगि दङला आसुक दिन गोबां मा चीन पत्रिकाओ चीनी सीएम नि मुंगै चीनी एम रंनि मुंगै चीन नेता रं मुंगै दिन साल कोरिया एकदम फेक अकाउंट बाय गोबां मा एकदम माने ताम सानाय को खामिया हामिया रां सालाय हाय सालाय अथच आबो जेतो असम्भव जिनिस आबोनि कुनु प्रूफ करै आबोनि कुनु एविडेंस करै आमति रंनि जे ओंगि दं माने जों आबो जों थांना बागै जों एफआईआर अलरेडी और थाना उरि कलांखा बुस्तां सालो आं हाजिमु साका एफआईआर मा याग्रो जदि कुनु एक्शन ना जि यागा जों बुस्तां सालो बितर आन्दोलन थाङै दङ जों सिनि दफाना और परिखानि बरनो जों खमाखै रेगलाक चिन दफा हाइन तंगलाक ताबुक चिन दफा चिन तिबासा बसनो ताबुक सिजाजाक ओ सिजा समयो गोबां मा चिनि जारा चिन थानसनो सबाय नाय थानाय रनो जों तिनि ओ जे प्रेस मे छुटि कक जारो एबा कक सारामो जङो नरक चिन थानसानो जे स्कोर सबाय चेष्टा खादि सबाय मांलाक चिन बुबाग्रा नेतृत्व चिन थानसा जों तंनाय जों थानसानि जों बिसिंतिनो चिन दफाना जों मोथांनाय हासि हामबाय फाथिनो कलखान बेलेक हामबाय रो जों तिनरो मिडिया पर्सन दङ तामनि बागै माले जों तिनरो एफआईआर खायनि बागै मा फायगा तामनि बागै माले जों मिया 26 मे सन्दान पत्रिकाव कासाकाजे जे एडिसी नि एम सुएल देबरमा ताबिनि लग लगै सीएम सिनिपुर्ण चन्द्र जमातिया ताइ कमल कलय एआरडीडी एम ते खरकसा सिनि एजुकेशन एम बोनि बुंगै अरो न्यूज काखाजे एडिसिओ जेबरो दुर्नीति मुक्त प्रशासन खायनानि नै एडिसिओ प्रशासन चालुगै दङ हेपनो ताबो जे मथ सिनि तिप्रा मथनि बुबग्रा निर्देश बाय जों दुर्नीति मुक्त प्रशासन रै दङ हेपनो जे ताव तिप्रा मथनो बेड नेम खायनानि बागै बरक ताबो फेक न्यूज खाय दङ फेक न्यूज पत्रिका कामनि यागुलो जोंनुखा सोशल मीडिया रगबो जेमन सामप्लि देबर माहनै ताइ कुबुइ लामा हनै ताइ हंगे ताइ करकसा हंगाके सेंडन ताइ और चिनर नम्बर बतंग जों साइटटा बरकनि बुंगै जों केस रखा तामनि बागै माले जे निर्देश अब जोंनो टोटली जोंनो हेव खायनि बागै से चिन्तिप्रा मथना ताबो बिसकां जेहेतु एसेम्बली बाय इलेक्शन दंगो और जोंनो हेव खायनि बागै जों जे महाराज निर्देश खाय दंमोननि मते आबागने जों तो खाय दंगो जे दुर्नीति मुक्त खाय सिनि प्रशासन बाहागो सिनि या फांटु बुजुग जरा खाय बानाय अबाहायके गो अब जों टोटली जों अबनो जुदिनो प्रूफ नुगै मांखांगाके अबनि बागने जों ताबक सिनि जरा रां 15% हयते 15% नाव जे खाय दं माने अब जुदिनो प्रूफ नुग मांखांगाके जों अब सिनि कॉन्फिडेंस जङैनो जों अब साया अबनि बागै जों अब टोटली फेक अब जोंनो एक कथाय दुर्नीति जोंनो बेकायदे खिख्लायनि बागैसे जों आबनि बागै सिनि खातरै
जों अरो चिनि अरो राधेपुर PS FIR खालायो जुदि अब ताबो FIR खाइबो चिनि स्टेट गभर्नमेन्ट नि जे प्रशासन दक कुन एक्शन नाया हांगाके जों बृहत्तर आन्दोलन सारा त्रिपुरा खालायनाय जों तिनरो राधेपुर PS सिमिया अबनो कारिबो जों त्रिपुरानि गोबांमा जागाव जों एगेन्स्टनि CM रंनि एगेन्स्ट जे बाहाके इलिगेल जे करिमानि जों अबनो टोटली कन्डेम खालायो अब जुदि न अब बरक सिकार खालाय हांगाके जों अब ताइबो बेसकांग आन्दोलन खायनानि जों बायद मांनाय आसिना हामबाय जों आरो खुमलुं कोअर्डिनेशन चेयरमैन मुं सुग्राम देव बर्मा